फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया ज' खन्थाइखौ देग्लाय कार्बि आंलं जिल्लानि लांहिन टाउननि हाजोआरि फोथाराव फैगौ फेब्रुआरि दाननि 3, 4 आरो 5 खालार 2022 आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। लोब्बा लाफानानै कार्बि आंलं जिल्लानि गासै जोंनि कसारि समाज आबोद हारिमु आफाद आबसु ज' जानानै मोनसे गिदिर कनभेन्सन खुंनो नागिरदों जाहाथे बेवहाय अरायबो आइ आफा रायजो राजाया बयबो गोसो गोरबोयै गोरोबथालायनानै मोजाङै बे हाबाखौ मावफुंलांनो हायो अरायबो गोजोनै थाङो। आं दिनै इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज गाबनानै आं दिनैनि बे खुन्थिया गायसननाय खुंनो गोनां हाबाफारिनिनो गाहाय खुन्थियाखौ दिनै बाथौ ब्रह्म BBCA सत्संग हरि कीर्तन शंकर संघ धोरोमनि नेमखान्थि आरो आर'ज गाबनायजों गायसननाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय खुन्थियायाव हा होगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो बिटिआरनि बुंथिगिरि मानगोनां खाथिराम बर', EM रन्जित बसुमतारी, डक्टर निलुत स्वर्गयारी मोनहाबो बाहागो लादोंमोन। गोरों रोङै हिनजाव हौवा जिउ जिबिखौ लानानै नों सासेनो नुजाथिनाय जेंना